गिबि गिबियावनो गासै नैबे पर्टेल निउसनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै जोंहा लखिमपुर जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि वाकार मिट मावथिफोरनि मोनसे जथुम जादों आरो बियो जोंनि बेवहाय मिरुनिफ्राय जोंहा नुजाथिफैदों जोंनिनो मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आदा आरो लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांमोन गासै 6 जन बेवहाय नुजाथिफैदों आरो बेवहाय बिथांमोनजों जोङो दा जिरायगासिनो दङ। बेवहाय सावरायनाय जादों जे जोङो इडुकेसननि सायाव सोलोंथाइनि सायाव जोङो माबायदि खामानि मावनांगौ आरो जोंनि लखिमपुर जिल्लायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा मा खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय आन्सलिकजों जिल्लाया माबायदि लोब्बा दङ बे गासै थासारिखौ लानानै दिनैनि नैबे जथुम्माखौ मिरुनिफ्राय जोंखौ बिथोन होदों। सोलोंथाइयाथ' बुंनो थाङोबा जोंनियाव बर'नि जिथु दा गुदि फरायसालिफोर बियो फ्राय बायलांनायनि लाइनावनो दङ बा एमेलगेमेटेड जानानै फ्राय 6थासो फरायसालियानो बायलांनानै दङ। सिगाङावथ' गामिया लखिमपुर जिल्लायाव 31 सिगाङाव आरो 31सो दंमोन 31 दंमोन आरो गुदि फरायसालिफोरा 15नि खाथियाव दंहैयोमोन। दाथ' 6-7थासो थैनायानो जाबाय आरो माखासे भेन्सारफोर दङ। दा बे भेन्सारखौबो 6टा भेन्सार जोङो सिगाङाव हरनाय जादोंमोन। दा बेफोरो 6.3 जिथु क्लज दफानि गेजेरजों जिहेतु बेवहाय 1985निफ्राय 1993 बेयाव गायसनजानाय माखासे फरायसालिफोर 2 दङ बेखौबो हरनाय जादों। दा बेफोरखौ जों साबमिट खालामबाय खिन्थु दासिमबो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो माबा मोनथ'नाय जायाखै।